जोबोद गोजोनथावना जे बर'फोरनिफ्राय सा 15 कैंडिडेटआ माने एससीएस आरो एपीएस एंड एलाइड सार्भिस बिथांमोना क्रेक खालामनो हादों। थांनाय समफोराव जोङो सासे सानै साथामल' नुयोमोन, किन्तु मेरिटनि आधाराव फ्री एंड फेयर जिहेतु बे एग्जामा कन्डाक्ट जायो आरो बे मोनसे पजिटिव जे दिगा दिनै जानानै फैबाय जोंनि गोरिब गुन्द्रानि न'खरनि मिडल क्लासनि फेमिलिनि साफ्रोमबो दिनै जिखिनि जोंनि कैंडिडेटफोर दङ बिसोरो बे आनजादाव उथ्रिसारनायखौ नुनानै जोङो जथेस्थ' गोजोननाय मोनदों। आङो बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस बावदों। एबसुआ एपीएससी यूपीएससी थाखाय मेडिकल इन्जिनियारिंनि थाखाय ओरिएन्टेसन जों खालामबोगासिनो दङ आरो बे मोनसे काउन्सिलिं एवारनेस आरो मटिवेशना जोंनियाव अराय थागोन। आरो जायफोरा गावबा गावनि इनिशिएटिभजों माखासेया प्रमोद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि इनिशिएटिभनि जे बड'फा मिशन सुपार 50नि गेजेरजों माखासेया मोनबाय आरो प्राइवेट कचिं इन्स्टिट्यूटआव लानानै आरो कचिं गैयाब्लासिनो जायफोरा एपीएस एसीएस आरो एलाइड सार्भिसआव बिथांमोना जाफुंसार जानो हादों। थारैनो बियो बयनिबो यां जेनेरेशननि थाखाय जायफोरा सिभिल सार्भेन्ट जानो गोसो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे दिग आरो बयबो सिरियासलि जुदि हार्ड वर्क खालामबा साक्सेसआ दिनै नङा गाबोन फैगोन। आं बेखौ गोसो गोरबोजों फोथायो।